kata Pak. Woi, halke serba lagi. Halke serba ora. Hey guys, good evening. गिबियावनो आंनि गिबि ब्लगाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नै दा जोङो तामुलपुराव दंथ'यो। नोंथांमोना आरो दिनै निउ ब्लग नुनो मोनगोन। स' जायफोरा बाइकजों रिलेटेड भिडिअ नायना मोजां मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा डाइरेक्ट जोङो तामुलपुरनिफ्राय चिंमायाव थांनाय जायो। दा थांसै। माने आङो माइकखौनो लाबोफानो बावगारबाय। ओमफ्राय नै हिमुब्रनिदोसो दा खालामथ'दो। दिनै साउन्ड क्वालिटिया फैनाय नङाबो जानानै मोजां। दा डाइरेक्ट बाइक सलायखानोसै। थ' लोगोफोर आं दा नयनब्रनि NT15 खौ सलायलायबाय। नै बेयाव एक्जस्ट लगायनाय दोङो बाइकआव। दाख्लैबो आङो थांनाय खनसेनि ब्लगाव सलायखादो। मोजां नाङो माने एक्जस्ट थानायखौ सलायबा ब्लगाबो इन्टारेस्ट जायो। आरो दिनैनि ब्लगाना एसेबाबो बेलेग जानो हानाय माइक। ओइ ভালকে চলবা নৰা নাকি? ভালকে চলবা নৰা? কেনেকা চলাই? চালাক गाइस जों दा नै आमलुखु जानायदो। नोंथांमोना लकेसनखौ नायनो हागोन मायाव मोनफैखो।
बरिया नेचारेल प्लेसाव फैलायबाय दिनै दा नै आमलुकु दोङो इयाव बरिया थायना दोङो ओइयाव दोङो इना गोदोर गोदोरथ' मायाव ओइयाव ओइ मानसिया ओइ सिख्लावथ' जागासिनो ओरै जानांगोन नै औ बारा बारा माबा टेस्टि जायाखै गोखै बरिया स्रि स्राय जाना दोङो सम जायगाया बगामाथिया दा नै बगामाथि पिकनिक स्पटआव मोनफैलायबाय A few moments later. लोगोफोर नोंथांमोना दा नायनो हागोन नै बगामाथि पिकनिक स्पटआ बेबायदि जाना दोङो बहुत स्रि स्राय आरोना गोबां सिजोनावसो गोबां मानसिफोर फैयो दा आरो सिजोनबो नङा नालाय ओमफ्राय दैयाबो दा गिदिर नङा आरोना अखाबो हायाखै नै नोंथांमोना नायनो हागोन इथिं आरो नैयाव नाइट केम्पिं खालामनो हायो खोमा दे लोगोफोर दा आरो जिप लाइनाबो दङ नै बेयाव जिप लाइन दोङो नै तारा जिप लाइन ओरै डाइरेक्टलि इनि सायाव मन्दिर दोङो मोना नायनो हागोन नै इथिं दुगैगासिनो मोनाबाय दे मोनानायाथ' साडेनलि फैनाय जाबाय नालाय मोनफैनायावनो मोनाखादो जोंनाबो इथिं साना हाबलांबाय लोगोफोर आरोथ' दिनै चेसनि रिजाल्ट होदोंमोन जाय जाय फंबाय बिनानावमोना मोजाङै रिजाल्ट खालामनो हाबाय नोंथांमोना गासैबो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै जाहाथे इयुनाव खामानि मावलाङो आरो जायफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै बा मोजां जायासै बिथांमोना आरोबाव नाजाबाव आरोबाव ट्राइ खालामबाव जेसेबां हायो बिनिसाय बांसिन ट्राइ खालामनानै मोजां रिजाल्ट खालामनो नाजाबाव आरो इयुनाव बेखौनो आङो खावलायहरो बरिया बरिया गुसु गुसु ना थान्दा बिराद मजा अ गाइस नै फ्रेश वाटार नेचारेलि फ्रेश अ माय गड अ बोहैलांगासिनो माथो आयाव लागै थांदिथ' Oh! Woi, kata-kata baik. Wah, speed zone दैया सिङाव अन्थाइदो गाथा-गाथा फैदां माने दाख्लै सुकियावबो दुगैनो मोनासै ना लोगोफोर दिनै माने इयावनो इन्जय लाफैबाय बगामाथियाव फुल इन्जय ग'प्र'आ ना बाइकजोंथ' गोलैलांबा गैखाला सेस दसे इन्जय लानोसै गाइस उपाय गैया गोलैलांबा ब्लगखौबो बानायनो हानाय नङा आं उनाव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला होमबा गासैबो मोजाङै थालांबानो जाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा नैबे बगामाथियावनो आङो ब्लगखौ फोजोबबाय बाय बाय